7-8 hours फरायोमोन दिनाव मर्निंआव 3 o'clockआव फुङाव सिखारोमोन ओमफ्राय 5 सिम ब्रेक फरायनोसै ओमफ्राय बेनिफ्राय एसे ब्रेक लानोसै ओमफ्राय बेनिफ्राय 8 सिम फरायफिनोमोन ओमफ्राय बेनिफ्राय लान्च जाहैयोमोन जोंना 8आव ओमफ्राय माबा ब्रेकफास्ट जाहैयोमोन ओमफ्राय बेनिफ्राय स्कुलाव थांसै ओमफ्राय 2:30 सिम स्कुलाव एटेन्ड जानानै बिदिनो दसे थानोसै माबा माबि दुगैनांगौबा दुगैनोसै ओमफ्राय बेनिफ्राय 5निफ्राय फरायफिनसै ओमफ्राय 8 सिम फरायहैयोमोन ओमफ्राय बेनिफ्राय डिनार जायोमोन ओमफ्राय नाइट स्टाडियाव बिदिनो 9निफ्राय खालामोन 9निफ्राय 11 सिम फरायोमोन ओमफ्राय बेनिफ्राय उन्दुनोसै लाइक 5 hours बिदि मेक्सिमाम उन्दुयोमोन ओमफ्राय बेनिफ्राय फुङाव सिखारनानै फरायफिनसै आंनि हबिया ओरैनो मोसालाबायनाय ओमफ्राय आङो आंनि एमनि लाइफआ सासे इन्जिनियार जानो गोसो दं आं सानो जे आंनि बे उन्दैफोराबो बे बाहाय फरायनाय मानसिफ्रा मोजाङै फरायलाङो साखि आंनिफ्राय साबसिनै मोजाङै रिजाल्ट लानो हायो होननानै आङो मिजिंथिबाय BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो दं। सेथि जौसे फरायसाफोरनि थाखाय स्पेशियेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो दं। फरायसाफोरा गावनि गोसोबायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स, स्पकेन इंलिश क्लास बे सुबिदाफोरखौ फरायसाफोरा बेसेन होआलासे खाबु लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिस होनाय जादों। लोगोसे गोबां थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय भेन्यु सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बेनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव बाङाय बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो खावलायदों फरायसालिमानि बिबुंगोरा धनन्जय नार्जारी बिथाङा। बांसिन मोनथिनो थाखाय 9101784754 7002271929 9706680878 बे नम्बराव सुलु ला।